जोङो जागायनायनिफ्रायनो जोंनि बर' सावथुनखौ जौगाहोनायनि थांखियै एबा बर' सावथुनजों लोब्बा गोनां गासैबो थाखोनि महरगिरिफोर सावथुन होननानै बुङोब्ला बेवहाय माने इन फ्रन्ट अफ दा स्क्रिन आरो बिहाइन्ड दा स्क्रिन खामानि मावग्रा माखासे महरगिरिफोर थायो आरो बे महरगिरिफोरखौ जोङो बोरैहाय माने बिथांमोनखौ प्रफेसनेल लाइनाव लांनो हायो एबा गावनि आथिङाव बोरैहाय सावथुन मुलुगाव खामानि मावनानैनो थांनानै थानो हायो बेखौ नोजोर बोनानैनो जों खामानि मावनो लाबोदों। मानोना जोंनि गेजेराव दिनै सावथुन मुलुगाव माखासे गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय लाइमोनफोराबो दिनै ज' ज' ओंखारबोदों। जों मिथिगौ गोदोनि दिनाव जोंनि हारिमुखौ सिबिग्रा एबा सिनेमा एबा थियेटाराव माने सोलोंथाइजों बारा सोमोन्दो गैयै सुबुंफोरासो बांसिन आग भाग लायोमोन। नाथाय दिनैनि बे डिजिटेल मुगायाव एबा दिनैनि बे गोदान मुगायाव जों नुदों हाइलि क्वालिफाइड इयुथफोरा ज' ज' ओंखारबोदों आरो बेनि थाखायनो जों मिजिंथिनो हायो जे जोंनि इयुना माने मोजां। मानोना गोरों गोरों लाइमोनफोरा जिहेथु बे प्लेटफर्माव खामानि मावनो फैदों बेनि थाखायनो बिथांमोनखौ लानानै जों थारैनो जोंनि बे सावथुनखौ बर' सावथुनखौ गुबुन हादोरनि सावथुनफोर बायदि मुलुगदांखा खालामहैनो हागोनखौ मिजिंथिदों। हयथ' बेयो सानसे साननैजों जानाय मोनसे हाबाफारि नङा। 10 बोसोर एबा 15 बोसोर एबा 20 बोसोरनि उनावबो जों जाहाथे गुबुन जौगानाय हादोरनि सावथुनफोरा जेरैहाय मुलुगनाङै गोसारदों बर' सावथुनाबो इयुनाव गोसारगोन जों बेखौ मिजिंथिनो हायो।